lilin pura bot hono थांगासिनो दोङो लागासिनो कालाजार wah malah ada jangan deh langgasino da prai langgasino sigang mama mendengar nahอะไรมาखालामनो थांगोन आं बट होआ मा होआ ओरैनो नङालै फ्रियाव मोनजायो फिथा लावदुम जानो जाना हैखादों ओरैबायदि गोजानथार ना जोंनिया कुसुबिल नालाय ओमफ्राय दा कालाजाराव थांगासिनो आरोना लामाया ओरैबायदि ग्रिन ग्रिन जादों Masih ya. Isang gelaw, isang gunggu semuanya. Apa salah? Isang habsondong mansura habsonna banja isu sania. Sondeng mana? Ini mentas. Song manci hai dong no? Muka tak lihat kan kabai dia pun. Lumar dia. Bodoh tangan ini menjadi. Ai ơi bayi masuk pura bayiคือของเบรนะคือครั้งนั้นให้หนูทั้งซีคือใบบดก็เลยคือของเบpura korom daripada korom karena bayi bodคือของใบนั่นแหละเบรนี่fugar kadar na खानायाव fugar kadar आङो माबानायखाय होखांनाय लोगो लोगो मानो होनबा खारनो नागिरा नालाय थ' बेखायनो खारनो नागिरैखाय माबाबाय आरो होखांनाय लोगो लोगो फुगारना लाबाय दाबो सफैला नेगासिनो थांसै जना दंखायो सोरनिबा न'आवसो दोनखादों थांसै एबारबा